আইন পিটিত চিনি প্যারেন্ট মথা সিকলা বদল IYFT বুড়ি মথা IWT চিনি কর্মচারী সংগঠন TUKSJ বড় বতংখা ওতে কাছে চিনি দিহিজন নংখা সালকিসা সেকাং जों नुखा केंद्र राज्य ताई मिजोरामनि फायनाय दिनै ब्रु बररक नो त्रिपुरा हाव पार्मानेंट सेटल पार्मानेंट खाई बंग पुनर्बासन नुनानै बागै जे केंद्र राज्य मिजोनि फायनाय ब्रु लिडार्स रकबाय महाराज पद्धत किशोर देवमन सह जे चुक्ति खायमानि ओ चुक्ति नो एग्रीमेंट नो रेस्पेक्ट खालायै एग्रीमेंट नो ऑनर खालायै दाक्ति खाय चिनि ब्रु मिजोरामनि फाय थांनाय रकनो त्रिपुरा हास्टेवनो पुनर्बासन मा खायनाय राज्य सरकार नों क्राक याकबाय चिकन कतर अनेक आंदोलन खायमानो अनेक आंदोलन खायमानि परेबो नों केंद्र सरकार राज्य सरकार जेटा सामं थांना हानि दिहिजों मामानि साधारण कैसा संगठन आंदोलन खाई हुमकी नमाबाय उपलुक्ता असुलदी फरेस्ट मिनिस्टार साबो रेवेन्यू मिनिस्टार त्रिपुरा हास्टेनि बरक सेमानो रेवेन्यू मिनिस्टार बो त्रिपुरासा फरेस्ट मिनिस्टार बो त्रिपुरासा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बो त्रिपुरासा फरेस्ट पुनर्बासन होना हेंकाय बिनिनो सामं हार होना हेंकाय रेवेन्यू मिनिस्टार बरबेगै जोंसावो क्राकखाय राज्य सरकार जे नरक चुक्ति खालामनानै सामं बुतां रबना होनै दाक्ति सुस्थ खालायै त्रिपुरा हास्टेवो कोनो रकम झामेला जाते गंडगोल जाते बरनो पुनर्बासन नांथों होनै जों राज्य सरकारनो दिनैनि CWC मिटिं बरनो संग्रामनि आह्वान खालायो ठीक আছে बेलाखे दलीय बास खालायखा दुर्नीति खालायखा अनियम खालायखा गोबां बरक बंचना खायजाखा ताबुक पाहारो ठीक भावे बंगनि मानिरक सगुली आबरन निंदा खायजाखा सालकिसे सेकां भारत बाय चीननि सीमाना लादाखो चीननि सेनारक आक्रमण खायै भारतनि सेनानो बेसे कष्ट रवै बुथारखा अपनाबो दिनैनि मिटिंखौ निंदा खायजाखा जवान रकनि शहीद जवान रकनि आत्मानि शान्तिनि बागै 2 मिनिट निरबता पालन खायजाखा रतिमोहन जमातिया TUJSनि प्रतिष्ठाता दंमोन बबो 10 तारिख एप्रिल थैजाखा अबवचन बिनि आत्मानि सद्गतिनि बागै 2 मिनिट निरबता पालन खायजाखा गोबां कक सालायमानि परे दिनैनि दिहिजन नोंखा बुसकांनि जुलाइ तालनि पहिला सप्तानि सिमिनो हास्ते रगै डिविजन लेभेल चिनि चबा चेंनाय NRC सिटिजेनशिप एमेंडमेंट एक्ट त्रिपुराव चालू खायमांगला सुप्रीम कोर्ट NRC केस खायजाक सुप्रीम कोर्ट नो तारातारि अबनो विवेचना खायदि हेनै एम्पावरमेंट मा खायनाय बेकारावनो चाकरि मार रोंनाय इनार लाइन अबरांगो तैयै आंदोलन खायनाय अबनो तै बचन 25 तारिख जुलाई बुसकां तालनि एडिसिनि हेडक्वार्टार खुमुलुंनि नुवाई ऑडिटोरियमआव सालसानि चिनि स्टेट लेभेलाव वार्कार्स कन्फारेन्स खायजाकनाय ओ वार्कार्स कन्फारेन्सआव जों दागिखा चिनि डिभिजन रकनो आइएनपिटिनि बेडेक कमिटि रकनो 25 जुलाइनि बिसिंगो बुसकांनि एडिसि चौमारिनो नाहरै जाने विभागीय कमिटिनि थेके एंगिया माने खरकताम बुमुं बुसकांनि एडिसि चौमारिओ कैंडिडेट इंगाय बर प्रस्ताव रहदी हनै बनि परे
जों बोसखांनाय एडिसि चंमारियाव निर्वाचन कमिटि आचुलायनाय साल किसानि परे निर्वाचन कमिटि व आचुफुरु तिनि आरो कायसे इस्तेहार कमिटि गठन खायजाखा प्रेसिडेंट चेयरमैन खालायो अबनो कारिब 14 तारिख मार्च 2020 एनसीटी दल सुबाइरुई आईएनपीटी यूनाइटेड खालायमानि आईएनपीटी बाय कक सालायमानि हिसाबै दिनैनि मस्ट सीडब्ल्यूसी मीटिंगआव जों फर्मार आईएनपीटी जीएस अनिमेश देबबर्मा राजेश देबबर्मा कृपा जय रियां अरुण देबबर्मा बंकिम जमतियानो आईएनपीटी पार्मानेंट सीडब्ल्यूसी मेम्बर तिनी एपॉइंटमेंट खायजाखा जुलाई मासनि पहिला सप्ताहावनो जों जोंनि सिनियर मोस्ट एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि रवीन्द्र देबबर्मानि नेतृत्वे सारा राज्योआव सम्मेलन मीटिंग मिसिं खालायलायनायनि बारजा जों बनानो रोजाबखा अबनो कारिब ताई गोबांमा चीनी आंदोलन चलिनो दंनाय आमतिराव दिनै सिद्धांत हाजाखा हामबाय।